खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय आरो साबायखर बावहरबाय। दिनै 14 डिसेम्बर 2025 मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै थाखो 9 आरो 10नि बर' मिडियामनि फरायसाफोरखौ लानानै रोंगौसा सायख' आनजाद थामहिनबा टेलेन्ट सार्च आनजाद खुंफुंनाय जादों। दा बे आनजादाव बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गासै मोन 18 फरायसालिफोराव आनजाद मिरु हिसाबै आनजादा सोलिगासिनो दङ। बेवहाय गासै थाखो 9आव 590 आरो थाखो 10आव 470 फरायसाफोरा दिनै दख'रानि सिङाव बाहागो लागासिनो दङ। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव जे जोंनि फरायसाफ्रा बे टेलेन्ट सार्च आनजादाव मोजाङैनो बाहागो लादों। जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि फरायसाफ्रा जे बे टेलेन्ट सार्च आनजादाव मोजाङैनो मोजां बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो फरायसाफोरखौ सिगां फारसे जौगालांनायनि बा आवगायलांनायनि जे थांखि आरो नोजोर बेखौ दोननानै गोबां हाबाफारिफोर खालामबोनाय जादों। बेनिनो टेलेन्ट सार्च आनजादाबो मोनसे। दा दिनै जोंनि फरायसाफ्रा बेबायदि आनजादनि गेजेरजों जे कम्पिटिटिभ माइन्ड फैबाय थानाय समाव गाव गावनि केरियार दानायनि जे साखाफारा बेखौ बिनि गेजेरजों सोरजिनानै जाहाथे लानो हायो बेखौ सिगाङाव दोननानैनो बे आनजादखौ खुंनाय जादों। दा आं खावलायनो लुबैयो जे जोंनि गारजेन फोरोंगिरि गासै समाजनि बिबानगिरि बिथांमोननिसिम जाहाथे जोंनि फरायसाफोरखौ गोथों मोनसे लामाजों दैदेननानै फैबाय थानाय समाव जोंनि हारियाव जोङो सुबुं सम्पद हिसाबै दानानै लानो हायो। दा बेनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेफोर हाबाफारि बे हाबाफारियाव मोजाङै बाहागो लानांगोन आं बयनिसिमबो खावलायबाय।